आंनि लोगो नोंथांमोन माबोरै दं? दिनै मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आं गोदान। स' गाइस लोगो नोंथांमोन आंनि चेनेलाव जाय गोदानै भिडिअ नायफैदों नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। बेल आइकनखौ थुनानै लादो। आंनि भिडिअ हगारनायखौ नोङो थाब नायनो मोनगोन। गोदान सेटिं मोनगोन मबाइलनि बागै। दायो आङो नोंसिनो मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों। बे आपडेट भिडिअआनो जाहैदों संनिफ्राय जोङो मिउजिकखौ माबोरै एक्सट्रा बर'नो। जिथुनाखि मेथाइआव दालाय सिंगार मेथाइ खननाय आरो दामनाय थायो नालाय, बे मेथाइ खननायखौ जोङो बन्द' खालामनानै दामनायखौल' दोननो हागोन आरोना। ओमफ्राय बे नोङो मेथाइ खननानै बेयाव सोदेरनो हागोन। ओरैबायदि जागोन आरो बे मेथाइनिफ्राय नोङो मिउजिकखौ माने थरल' बरननो हागोन आरो बेबायदि आरो। होमबा जोङो नायनि बबे एप्सआ गाइस। होमबा नैबे एप्सआनो नोंसोर नायनानै ला। नैबे एप्सआ आं सिन गोजा बोना देखायना बेयाव नोंसोर थुनानै होनांगोन। आरो बे एप्सखौ जुदि नांगौबा नोंसोरना आं डिसक्रिपसन लिंकआव दं। आरो नोंसोर प्ले स्ट'रावबो बे एप्सखौ नोंसोरो आरामसे थांनानै डाउनलड खालामनो हागोन। स' गाइस होमबा एप्सआ बिदि अन जागोन। बिदि अन जाब्ला नोंसोरो नैबे नेक्स्ट दंना, नैबे नेक्स्टआ नैबे खनाखै नेक्स्टआव नोंसोर थुनानै होबाय था। बिदि ओंखारबा बेखौ बिदि सिन होबाबो जायो, होआबाबो जायो नोंसिनि गोसो। ओमफ्राय नेक्स्टआव थुना होबाय था। नेक्स्टआव थुना होबा नैयाव ओंखारहरना गोथां नाम्बार, बेयाव नोंसोर थुनानै होबाय था। आइ एग्रिआव थुनानै होदो। होबानो जाबाय। ओमफ्राय बिदि पेज ओंखारगोन। बिदि ओंखारबा नोंसोर मा थुदो, नैबे खनाखै दंना, खनाखै लाइब्रेरि लिरनाय दंना, लाइब्रेरि बेयाव नोंसोरो थुनानै होदो। अब्ला नोंसिनि मबाइलनि मेथाइआ ओंखारगोन। नैबे संसआव ओंखारगोन। सं दंना बेयाव नोंसोरो बेयाव थुनानै होदो। होमबाना नोंनि मबाइलाव बेसेबांखि मेथाइ दङ ओंखारबाय, बेयाव एलाव बिगोन। एलावआव थुनानै होबानो जाबाय। होमब्ला नै मेथाइआ ओंखारबाय। हमनानै आङो दायो जिखुनु जाया मोनसे मेथाइ नोंसिनो देखायनोसै हा। होमब्ला आङो नोंसिनो रिमालनि मेथाइखौनो देखायनोसै हा। बिनिखौनो आङो मिउजिकखौल' दोननानै बेनि मेथाइ खननायखौ आङो बन्द खालामनानै देखायगोन हा। अनलि कनसार्टखौ। ओमफ्राय नोंसोरो बिदि खालामनानै नोंसोरो मेथाइ सोनो हागोन। नोंसोरो मालायनि मिउजिकआव मेथाइ नोंसोर खुगाजों खननानै सोदेरना दोननो हागोन। बेखौ खालामसै हा। होमब्ला जोङो बेखौ जुदि जोङो कनसार्टखौल' दोननोब्ला, मेथाइखौ बरननोब्ला मा खालामनांगोन नोंसोरो, नै आं खोन्थानि, नैबे दंना माइक्र'फन, बे आं सिन गोजाजों बोना देखायनाया, बेयाव नोंसोरो थुनानै होदो हा। थुनानै होदो। बिदि थुनानै होब्ला बिदि दानफ्रुनाय सिन ओंखारगोन आरोना। बेयाव बिदि दानफ्रुनाय सिन ओंखारगोन। होमब्ला नोंसोरो दायो प्ले खालामना नायनोसै आरोना। प्ले खालामना नायनोसै माबायदि खोनायो। ओमफ्राय नोंसोरो बेखौ इक'आव थांनानै नैबे जायगानि इक' दं, बेयाव थांनानै नोंसोरो मिलायनो हायो आरोना। इक'आव थांनानै मिलायनो हायो। बिदिनो नोंसोरो अबेबा मेथाइआ माने बारा मोजां जाया आरोना। अबेबा मेथाइखौ नोङो बिराद बरिया खालामनो हागोन आरोना। अबेबा मेथाइआ माने बुहुत मोजाङै सापर्ट जागोन, बिराद मोजां जायो। अबेबा मेथाइआ माने एकदम माने खननायजोंनो मिक्सिं जाथारना थाथारो नालाय, ओंखायनो अबेबा मेथाइखौ माने बांद्राय खालामनो हाया आरोना। बेलेग एप्सबो गैखाया, बेनो आंनि थाखाय बेस्ट आरोना। ओमफ्राय नोंसोरो दाना जिथुनाखि बे गाना जाबाय हा, नों बे गानखौ बिदि खालामबाय नांगौ नालाय, नोंसोरो बिदि माइक्र'फनाव थुबाय। ओमफ्राय दानिया नोङो सेभ खालामनोबा मा खालामनांगोन, नोंसोरो मोजाङै नायनानै लाबानो जाबाय गाइस। सेभ खालामनोबा नैबे खनायाव गोजौआव सेभ लिरनाय दङ हा। बे सेभआव नोंसोरो थुनानै होबानो जाबाय हा गाइस। बेयाव सेभआव नोंसोरो थुनानै होदो लोगो नोंथांमोन। अब्लानो सेभ जाबाय आरोना। सेभआव थुबानो बिदि ओंखारगोन आरोना। वाट्स भिडिअ बिदि ओंखारगोन आरोना। एडभार्टाइस फैनो हागौ। होमबानो सेभ जाबाय गाइस। ओमफ्राय
दानियाथ' भिडिअ'आथ' एसेबांसै स' गाइस लोगो नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना रोंबाय होननानै भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै नायफैदोंबा साबसक्राइब खालामदो। स' गाइस नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बोdo टेक्निकेल चेनेलनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय।